खुलुमबाय मोनाबिलिनि गोजोन हामलायनाय बयनिसिमबो जासिहरग्रोबाय। दिनैनि गाहाय रादाबखौ लाबोदों एनडिप्रेसन इउटिउब चेनेलाव। बे चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायो। दिनैनि गाहाय रादाब रोजा रोजा मददगिरिफोर लानानै इउपिपिएलनि बिजाथि उरखाव गोरा ब्रह्मआ बिजाथिलाइ गथायबाय। इउजि ब्रह्मखौ देरहाहोनो क'क्राझार फ्लाइअभारनि साखाथियाव गुबुन गुबुन धोरोमनि खान्थि बादियै इसोरखौ आरज गाबदों। नोंथांमोना नायगासिनो दङ एनडिप्रेसन इउटिउब चेनेल। बे चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब आरो लाइक खालामनानै जौगाहो। बे रादाबखौ दैथायहरदों ENN क'क्राझारनिफ्राय। दानिया फैदो आबुं रादाबाव। आगुनि रायजो सभानि MP आरो इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल सुंद'यै इउपिपिएलनि बिजाथि उरखाव गोरा ब्रह्मआ बुधबारखालि 5 नं क'क्राझार ST लकसभा बिजाबनि थाखाय बिजाथिलाइ गथायबाय। इउपिपिएलनि बिजाथि इउजि ब्रह्मआ दिनै लोगोआव हाजार हाजार मददगिरिफोरखौ लानानै क'क्राझार जिल्ला बेंगिरि मावख'आव फैगौ लकसभा बिसायख'थिनि थाखाय बिजाथिलाइ गथायो होननानै सुलुङाव मिथिनो मोननाय जादों। दिनै इउजि ब्रह्मनि बिजाथिलाइ गथायनायनि सिगां क'क्राझाराव मोनसे गेदेरथार सुबुं थुबुरमा रेलि खालामग्रोनाय जादों। सुलुङाव मिथिनो मोनबावनाय बादिब्ला इउजि ब्रह्मनि बिजाथिलाइ गथायनायजों लोब्बा लानानै खुंनाय बे गेदेरथार सुबुं थुबुरमायाव इउपिपिएलनि बिजाथि ब्रह्मखौ होथारनांगौ लानानै गुबुन गुबुन धोरोमनि आसार खान्थि बादियै इसोरखौ आर'जलाइ गाबनाय हाबाफारि लादों। मख'नो गोनांदि बे आर'ज गाबनाय हाबाफारियाव बाथौ, ब्रह्म आरो ख्रिस्टियान धोरोमारि आसारखान्थि बादियै गुबुन गुबुन आर'ज गाबनाय नुनो मोननाय जादों होननानै फोरमायथिबावदों। जेराव इउजि ब्रह्मखौ मदद खालामग्रा रोजा रोजा मददगिरिफोरा बाहागो लायो। मख'नो गोनांदि जानो गोनां लकसभा बिसायख'थियाव इउपिपिएलनि बिजाथिखौ उदाङै मदद होनो फोसावदिं एबसुजों लोगोसे बड'लेण्ड सोमावसारग्रा आफादफोरा मख'जाथावना दि इउजि ब्रह्मआ एबसुजों सिगां समनिफ्रायनो थोंजों सोमोन्दो थानाय सासे समाज सिबियारि आरो समाजजों लोगोसे सिथाबनानै खामानि मावबोनाय सासे सुबुं। बेनिखायनो इउपिपिएलजों बिजाथि दैखांजानाय साफ्रोमबो बिजाथिफोरखौनो एबसुजों लोगोसे NDBP आरो PGSCBMआ थोंजों मदद खालामदों बिसायख'थियाव देरहाहोनो थाखाय। बेजों लोगोसेनो एबसुनि आफादगिरि प्रमद बर'आ जोबोद गोख्रोङैनो बिसायख'थि फोसावदिंनायनि मेल आरो रेलिफोराव बाहागो लानायखौ नुनो। इउपिपिएलआ जानो गोनां लकसभा बिसायख'थियाव इउजि ब्रह्मखौ लानानै सानै बिजाथि दैखांदों। गुबुन सासे बिजाथियानो जादों 8 नं मंगलदै लकसभा बियाबनि बिजाथि प्रदीप कुमार दैमारी। प्रदीप कुमार दैमारीया सासे BTCनि आगुनि MCLA। मख'थावना दि इउजि ब्रह्म आरो प्रदीप कुमार दैमारीमोना सानैबो इउपिपिएल ओनसोलारि राजखान्थि हान्जानि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि। इउजि ब्रह्मआ थांनाय 2013 मायथाइनि लकसभा बिसायख'थियावबो बड'लेण्ड सोमावसारग्रा आफादफोरनि उदां मदद खालामनायाव क'क्राझार लकसभा बियाबाव बिसायख'थि गेलेदोंमोन। जाय बिसायख'थियाव ब्रह्मआ 2.79 लाख भट मोननानै नैथि मासियाव जायगा लानो हादोंमोन। ओरैहाय हाग्रामा महिलारिया दैदेननाय BPF हान्जायाबो क'क्राझार लकसभा मासिनि थाखाय थांनाय मंगलबार खालिनो प्रमिला रानी ब्रह्मनि बिजाथिलाइखौ गथायो। बबेखानि देग्लायनि बिसायख'थियाव BPFनि बिजाथिया एबसुजों लोगोसे जुजिलायनाया जागोन होननानै महिलारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। ओरैहाय क'क्राझार लकसभा मासिनि थाखाय कंग्रेसनि बिजाथि शब्दराम राभायाबो दिनै बिजाथिलाइ गथायबाय। कंग्रेसनि मददगिरिफोराबो दिनै राजीव भवननिफ्राय क'क्राझार जिल्ला बेंगिरि मावख'सिम हानजा सुरनानै दिनै शब्दराम राभानि बिजाथिलाइ गथायो। बेनि अनगायैबो क'क्राझार लकसभा मासिनि थाखाय CPIMआबो बिजाथि दैखांबावदों। मख'नो गोनांदि क'क्राझार लकसभा बियाबनि CPIMनि बिजाथि बिराज देखाया भारत हादरनि गेजेरावनो उन्दैसिन बैसोनि बिजाथि। बे समाव बिराजनि बैसोआ 25 बोसोरल'। क'क्राझार लकसभा मासिनि बिसायख'थिया थामथि खोन्दोआव फैगौ 23 एप्रिल खालार खालि जागोन।